Hi friend, नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। भिडिअआ जाहैबाय नारजिजों अमा संनाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनना लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। सोमनानै दोननोसै। दसे सोमहाबनानै दोननानै हानोसै ओमफ्राय आंनि गोथार गोरबोजों नोंखौ मोजां मोननाया फैमालसो जागोन नामा? आंनि नोंखौ एबार नारजिखौ लुनानै लानोसै। कुकाराव ओमफ्राय दै एसे होबाय, थाब मोननायनि रुनोसै एसे। सिट्टि मोननै गाबहोनोसै। रुनायाव संख्रि एसे होनोसै नै। खारै एसे होनोसै नै। मोननाया खोमसिजों साग्लोबजानाय जोंनि अनज्लायनाया नांगौ, नोंखौ नांगौ। सामब्रामबो हानानै लाखाबाय आं। थानो हाया नोंखौ नांगौ, नोंनि अनगा थानो हाया। अमा होनोसै। आरो एसे लाबोबाय बानलु गोरान होगोनसै एबार। फानलु गोथाव दाहानि लैथोआव माब्लादि फैबावगोन सुखु गोजोन नोंनि आंनि गेजेराव। मोजां मोनज्लायनायाथ' गोरोन्थि नङामोन, थेवबो मानो हेंथा सोमजिखो?
मस्ला देनोसै सामब्राम गुफुर जिरा ओमफ्राय दायो मिट मस्ला होबावगोन दहायबो बेदराव एसे होखांबाय दा खारै होनाया नाङाखैनो एसे होदेरबावनोसै आंखौ नागारनानै सुखुवाखै नोंनि अनगा थानो दुखु दाजासै नों रोजे मोदैनि फाना दाबो हैहोसैनो मोदैनि फाना नोंखौ नांगौ नोंनि अनगा थानो हाया नांगौ नोंखौ नांगौ नोंनि अनगा थानो हाया नोंनि अनगा थानो हाया नोंनि अनगा थानो हाया एसे साखिनायसै आं नारजिया आंजों बारा गेब्लेया दे खारै होदोंबाबो नै जेंगाव गावसो नारजि मोनजाया खोमा एबार नारजि साखिनायसै आं जोंहाखौहाय माबायाव एसे संख्रि नांदोंना नाङाखै गोथाव जाबाय जेंगाब जेंगाब जादों आरो एसे संख्रि एसे नांबावगौ संख्रिया नाङाखै एसे होदेरबावबाय आं नै एबार मोनबाय खांनोसै एबार ओंखाम जानोसै आं नै नाबो लाबाय नै मासे ओमफ्राय अमा बेदर गोरानबो दं अमा बेदर गोरान भाजा ओमफ्राय बेखौथ' मिथिखाबायानो नारजिजों अमा एबार जानोसै ना भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओंखाम जानोसै आं